हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। थांनाय बोसोर 2020 मायथाइयाव फैनाय प्रधानमंत्री आवास योजनानि जि सरकारि न'नि लिस्ट बे लिस्टखौ थारैनो नोंथांमोनहा गोसोआव दङ जानांगौ। जायफोरा बे लिस्टआव नाम दङमोन बिथांमोनखौ डकुमेन्ट्स भेरिफिकेशन खालामनो थाखाय बुंनाय जादों। जुदि नोंथांमोना बे लिस्टआव नाम दंमोनब्ला आरो गासै डकुमेन्ट्स भेरिफिकेशननि हाबाखौ मोजां खालामदोंमोनब्ला अब्ला दा नोंथांमोननि डकुमेन्ट्सनि सायाव सरकारा भेरिफाइ खालामनानै फाइनाली दा जायफोरा मोनथावगौ बिथांमोननि मुं लिस्टखौ मिरु सरकारथिंजायनिफ्राय हगारनानै हरनाय जाबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय जे नोंथांमोननो आं फोरमायनानै होनो नाजानाय जादों 2020 आरो 2021 बोसोरनि थाखाय जायफोर बिथांमोना बेवहाय न' मोनगोन बिथांमोना माबोरै गावनि नंगौना नङा बेखौ माबोरै चेक खालामगोन बेवहाय आं नोंथांमोननो रोखा फोरमायनानै होनो नाजागोन। बे जे नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जे नोंथाङा बबे स्टेटनि आन्दाराव नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि आन्दाराव नोंथाङा बबे डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव बेनिफ्राय ग्राम पन्चायतआ मा आरो नोंथांनि गामिया मा बेफोर गासैखौबो नोंथाङा डिटेल्सआव नायनानै लानो हागोन। लोगोसे नोंथांनि जिथु न'नि आइडि नाम्बार बे आइडि नाम्बारा नोंथांनि नंगौना नङा नोंथाङा बेखौ गोरलैयैनो चेक खालामनानै लानो हागोन। दानिया फैदो गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों पार्सनेल डिटेल्स बेवहाय नोंथांनि गासै डिटेल्सआ ओंखारनानै फैगोन जे नोंथांनि बे नामा नंगौना नङा फादार नेम नंगौना नङा बेनिफ्राय नोंथाङा मेल फिमेल बेनिफ्राय नोंथांनि बैसो बेसेबां डेट अफ बार्थ मा बेनिफ्राय नोंथांनि जिथु जब कार्ड आइडि नाम्बार बे जब कार्ड आइडि नाम्बारा नोंथांनि नंगौना नङा बेफोर गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन। फारसेथिंजाय नोंथाङा जिथु थांनाय 2020 बोसोराव जिथु बे प्रधानमंत्री आवास योजनानि लिस्ट फैनायाव नोंथाङा जे एकाउन्ट नाम्बारखौ होनानै भेरिफाइ खालामदोंमोन नोंथाङा बे नोंथांनि बे एकाउन्ट नाम्बारा नंगौना नङा बेखौबो नोंथाङा गोरलैयैनो चेक खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय दानिया नोंथांमोननो फोरमायनानै होनो सानदों जे बेवहाय जिथु प्रधानमंत्री अर्थात मिरु सरकारथिंजायनिफ्राय बेवहाय नोंथांमोननि जिथु मोननो गोनां जिथु प्रधानमंत्री आवास योजनानि 2021 बोसोरनि थाखाय रांनि बिबां बे रांनि बिबांखौबो बेवहाय सरकारा रोखा खालामनानै होखादों जे बेवहाय आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बे न'नि जिथु रांनि बिबाङा जागोन 1,30,000 रांनि बे न'आ जागोन। दानिया आरो मोनसे खोथाखौ नोंथांमोननो बेवहाय आं रोखा खालामनानै होगोन जे नोंथांमोना जिथु 2020 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव नोंथांनि न'आव फैनानै नोंथांनिफ्राय जिथु सावगारि लानानै थांनाय जादोंमोन जिथु फटक नोंथांनिफ्राय लानानै थांनाय जादोंमोन बे फटकआ नोंथांनि नंगौना नङा बेफोर गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला माबोरै बे नाम लिस्टखौ माबोरै नायो बबेयाव नायो बेसेबां रांनि न' जागोन गासैबो प्रसेसखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजानाय जादों। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय। नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ इडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। दानिया 2021 बोसोरनि थाखाय जिथु प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणनि जिथु नाम लिस्ट सरकारि न'नि नाम लिस्ट ओंखारनानै फैदों। दानिया बेखौ माबोरै नायनो हायो बेफोर डिटेल्सखौ नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै होगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलाव नङाब्ला पिसिआव नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै सार्च बाराव टाइप खालामनानै हो PMAYG.nic.in नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। सार्च खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोननि नैबेबायदि मोनसे पपआप मेसेज फैगोन नोंथांमोना बेखौ केन्सेल खालामनानै हो। केन्सेल खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन मिनिस्ट्रि अफ डेभेलपमेन्ट प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण। स' बेबायदि मोनसे वेबसाइट खेवनानै फैगोन बेनिनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों मोननैसो अपसन बेवहाय एबाउट आस आवेस अफ डकुमेन्ट्स गाइडलाइन स्टक हल्डार बेफोरनि नोंथांमोना बेवहाय आवास अफ नुनो मोनदों नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो बेवहाय मोननैसो आरोबाव अपसन गेवनानै फैगोन बेनिनो नोंथांमोना रिपर्ट अपसन नुनो मोनदों बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। स' बेबायदि इन्टारफेस गेवनानै फैगोन बिनिनो नोंथांमोना आरोबाव माखासे अपसन नुनो मोनगोन बिनिनो नोंथांमोना जोबनायथिंजाय फैबाय था। जोबनायथिंजाय फैनायनि उनाव नोंथांमोना ओइटसआव नुगोन ससियेल अडिट रिपर्ट बिनिनो बेनिफिसियारि डिटेल्स फर भेरिफिकेशन नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव बेवहाय जिहेतु वेबसाइटआ एसे स्ल' बेखायनो नोंथांमोना दसे सम नेनो नांगोन। क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया नैबेबायदि मोनसे इन्टारफेस गेवनानै फैगोन बेनिनो दानिया नोंथांमोना नैबेवहाय माखासे इनफरमेसनखौ होनो नांगोन। स' बिदिब्ला गिबियावनो नोंथांमोना नोंथांमोननि जिथु स्टेट बे स्टेटखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। आं जिथु आसामनि बेवहाय आं आसामखौ सेलेक्ट खालामनानै होबाय। बेनि उनाव नोंथांमोननि बेवहाय प्रसेसिं जादों दसे सम नोंथांमोना बेवहाय नेनो नांगोन। बेनि उनाव दानिया नोंथांमोना गाहायाव फैदो गाहायाव फैब्ला नोंथांमोना बेवहाय दानिया नोंथांनि जिथु स्टेट बे नोंथांनि जिथु डिस्ट्रिक्ट बे डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेनि उनाव नोंथांनि जिथु डेभेलपमेन्ट ब्लक नोंथांमोना बबे डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव बेवहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै हो गावबा गाव डेभेलपमेन्ट ब्लकखौ।
बेनि उनाव नोंथांमोननि जितु ग्राम पन्चायत नोंथांमोना बबे ग्राम पन्चायतनि आन्दाराव गोलैयो नोंथांमोना गावबागाव ग्राम पन्चायतखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय फैदो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे नोंथाङा बबे फाइनान्सियेल इयारनि लिस्टखौ नायनो नागिरो नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन। बेवहाय आं जिहेतु 2020 आरो 21 बोसोरनि जितु लिस्ट बे लिस्टखौ नायनो नागिरदों स' बिदिब्ला बेखायनो नोंथांमोना 2020 आरो 21 बोसोरखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेनि उनाव दानिया फैबावदो नोंथांमोना गाहायाव आरो मोनसे अपसन बेवहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै हो। बेवहाय जिहेतु गोबां लिस्ट बेवहाय ओंखारनानै फैगोन। बेनिनो नोंथांमोना जितु प्रधान मन्त्रि आवास योजनानि जितु लिस्ट बेखौ नायगोन नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेनि उनाव दानिया नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे बेवहाय मोनसे केपचा कड नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनांगोन। बेवहाय दसे सम नेनानै उनाव नोंथांमोना बेबायदि केपचा कड फैगोन 30+40 बेवहाय बेसेबां जायो नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय एन्टार खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों साबमिट नोंथांमोना बे साबमिटआव क्लिक खालामनानै फैगोन। बिनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे नोंथांनि जितु ग्राम पन्चायतनि आन्दाराव अर्थात नोंथांमोननि ब्लकनि आन्दाराव ग्राम पन्चायतनि आन्दाराव बबे गामि बे गामिनि नाम लिस्टखौ नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन। स' बेवहाय 7 मानसिनिल' नाम ओंखारदों। बेवहाय माबोरै 7 मानसिनिल' नाम ओंखारदों होननानै बुङोब्ला बेवहाय खोथाखौ नोंथांमोना आं रोखा खालामनानै होनो सानदों जे बेवहाय जितु प्रधान मन्त्रि आवास योजनानि जितु नाम भेरिफिकेसन बर्तमान जागासिनो दङ। बेखायनो बेवहाय जिहेतु आपडेट जाजोबाखै बेखायनो 2021 बोसोरनि जितु नाम लिस्ट बेयो गोदानैसो ओंखारगासिनो दङ। स' बेखायनो नोंथांमोना जिंगा नांगौ जेबो गैया। बेवहाय लासै बेनि नामा गासैबो ओंखारनानै फैगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बेनि थाखाय जेबो जिंगा नांगौ गैया। स' बेखायनो दानिया नोंथांमोना बेवहाय माबोरै डिटेल्सआव नायगोन होननानै बुङोब्ला बेवहाय नोंथांमोना मोननै अपसन नुनो मोनदों डाउनलड एक्सेल आरो डाउनलड PDF। दानिया नोंथांमोना डाउनलड PDFआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय दानिया नोंथांमोना नैबे डाउनलड अपसनखौ क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन बेवहाय डाउनलड जानानै फैबाय मोनसे PDF फर्म। बे PDF फर्मआव नोंथांनि गासै डिटेल्सआ बेवहाय ओंखारनानै फैदों जे नोंथांनि बेनिफिसियारि नाम, बेनिफ्राय स्किम नाम, बेनिफ्राय बे बेसेबां सननि, बेनिफ्राय नोंथांनि जितु जब कार्ड नाम्बार बे जब कार्ड नाम्बारा नोंथांनि नंगौना नङा, बेनिफ्राय जितु नोंथांनि न'नि नाम्बार बेफोर गासैबो डिटेल्सआ बेवहाय ओंखारनानै फैदों। स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेखौ माबोरै डिटेल्सआव नायगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बेनिफिसियारिनि नामनि गाहायाव दङ नोंथांनि न'नि ID नाम्बार। बे न'नि ID नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय कपि खालामनानै लानो नांगोन। स' बेवहाय दानिया नोंथांमोना बेखौ कपि खालामनानै लादो। बेनि उनाव नोंथांमोना फैफिनदो। दानिया नोंथाङा जे वेबसाइटनि गेजेरजों थांदोंमोन बे वेबसाइटआव फैफिनदो। बेनि उनाव नोंथांमोना हाइलाइट खालामनानै होगोन। बेवहाय जितु स्टेक हल्डार दङ बे स्टेक हल्डाराव नोंथाङा क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय गोजौआवनो मोनसे अपसन दङ IAY PMAYG बेनिफिसियारि नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। बेनिफ्राय बेवहाय बुंदों इन्टार रेजिस्ट्रेसन नाम्बार नोंथांनि जितु न'नि रेजिस्ट्रेसन नाम्बार नोंथाङा बेवहाय जितु कपि खालामदोंमोन नोंथांमोना बेवहाय पेस्ट खालामनानै होदो। पेस्ट खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बे साइडनि मार्कखौ दाननानै हो। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नुनो मोनगोन बेवहाय साबमिट दङ। साबमिटआव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना दसे सम नेयोब्ला नोंथांमोना बेवहाय रिजाल्टआ बिदिब्ला साबमिट खालामनानै होनायनि उनाव नोंथांनि जितु रेजिस्ट्रेसन नाम्बार बे रेजिस्ट्रेसन नाम्बारा इनभलिड रेजिस्ट्रेसन ओंखारदों। स' बिदिब्ला मानो थाखाय ओंखारदों होननानै बुङोब्ला नोंथांमोननो आं बेवहाय फोरमायनानै होगोन जे मानो थाखाय बियो इनभलिड रेजिस्ट्रेसन ओंखारदों। स' बेवहाय दानिया नोंथांमोना बेगाव फैफिनदो। बेबायदि जुदि नोंथांमोननियाव मालाबाफोर इनभलिड रेजिस्ट्रेसन नाम्बार ओंखारोब्ला नोंथांमोना बेगाव फैफिननानै मोनसे खोथाखौ नोजोर हो। बेवहाय आं नोंथांमोना हाइलाइट खालामनानै होदों। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जे बेवहाय रेजिस्ट्रेसन नाम्बार दङ AS1789516। स' बेनिनो नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होयोब्ला नुनो मोनगोन जे 9 आरो 5 नि गेजेराव मोनसे गेप दङ। नोंथांमोना बेखौ केन्सेल खालामनानै हो। केन्सेल खालामनानै होनायनि उनाव दानिया 9 आरो 5 मोनसे सिरियालि नाम्बार जाबाय। स' बेवहाय नोंथांमोना दानिया नेक्स्ट टाइम साबमिट खालामनानै होदो। बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय दानिया बेयो ओंखारनानै फैबाय। स' दानिया बेवहाय नोंथांमोननो दहाय जेरैबायदि दिन्थिदोंमोन आं बेवहाय दानिया नोंथांमोननि गासै डिटेल्सआ बेवहाय ओंखारनानै फैबाय जे स्टेटआ जाबाय आसाम, बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि, ब्लकआ जाबाय रौता, पन्चायतआ जाबाय रौता, बेनिफ्राय नोंथांनि जितु भिलेज फालुकिमारि गाव। स' बिदिब्ला दानिया बेनिफिसियारि जितु नाम बे नामा जाबाय धर्म। बेवहाय नोंथांमोननि जितु न'नि रेजिस्ट्रेसन नाम्बार दङ बेबो ओंखारनानै फैबाय। बेनिफ्राय दानिया नोंथांनि बेनिफिसियारि नाम, बेनिफ्राय जितु केटेगरि, बेनिफ्राय जेन्डार, नोंथांनि बैसो, डेट अफ बार्थ, बेनिफ्राय नोंथांनि जितु जब कार्ड नाम्बार बेफोर गासैबो नोंथाङा बेवहाय गोरलैयैनो चेक खालामनानै लादो। बेनिफ्राय नोंथांनि जितु एकाउन्ट नाम्बार बे गासैबो डिटेल्सआव फैबाय। बेनिफ्राय दानिया नायदो नोंथांमोननि जितु एडमिनिस्ट्रेसन सेंसन नाम्बार बेबो फैबाय। बेनिफ्राय दानिया नोंथांनि बेवहाय बबे सावगारिखौ 2019 मायथाइनि आगस्ट दानाव लांदोंमोन अर्थात नोंथांनि न'आवहाय जितु 2019 नि आगस्ट दाननि 22 तारिखआव
नोंथांनि न'आव फैनानै जितु सावगारि लानानै थांदोंमोन नोंथांमोना बे सावगारिखौबो बेवहाय नोंथांनि सावगारि नंगौना नङा नोंथाङा बेखौबो चेक खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दानिया नाम नायनाय प्रसेसा बेबायदि नोंथांमोना गावबा गावनि नामखौ बेबायदि डिटेल्सआव चेक खालामनानै लानो हागोन। बेखिनियाव नोंथांमोननो मोनसे खोथाखौ आं बेवहाय रोखा खालामनानै होनो सानदों जे 2020 बोसोरनि जितु भेरिफिकेसन खालामदोंमोन अर्थात जितु नाम लिस्ट फैदोंमोन बेवहाय नोंथांमोना नामा दंमोन आरो भेरिफिकेसनबो खालामनो मोनदोंमोन। नाथाय देग्लायनि जितु नाम लिस्ट बे लिस्टआव नाथाय जुदि नोंथांनि नामा गैयाब्ला नोंथाङा बेबायदि थासारियाव जेबो जिंगासिनांगौ गैया। मानोना सरकारथिंजायनिफ्राय दासो बे न'नि जितु लिस्ट बे लिस्टआ दा जितु आपडेट जागासिनो दङ। बेवहाय नोंथांमोना जुदि नोंथांमोननि नाम लिस्टआ गैयाब्ला नोंथाङा बेवहाय जेबो जिंगासिनांगौ गैया। मानोना सरकारा बेनि नाम लिस्टखौ लासै लासै दिहुननानै हरगोन। स' बेखायनो नोंथांमोना बेवहाय जेबो जिंगासिनांगौ एबा गोनो गोथो जानांगौ जेबो गैया। मानो होननानै बुङोब्ला सरकारनि नटिस फोरमायनाय बायदिब्ला जितु 2021 आरो 22 बोसोरनि गेजेराव बेनि गासैबो जायफोर बिथांमोनानोखि बेवहाय थांनाय बोसोराव नाम दंमोन बेफोर गासैबो न'खौ 2021 आरो 22 बोसोरनि गेजेराव लुफुंजोबनानै होनायनि खोथा होदों। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।